नै माथो आलासिफोराबो फैनानै दंफैखायोआनो जों गावखौनो नायनो फैदों लायो ओमफ्राय दिनैलाय मारैलै आयंमोन आनैमोन माबाहाय आबा नै माने सोरांबाबो हाजों गावखौनो नायनो फैदों लायो मा आंखौ नायनो ओमफ्रायलाय मानोथो माथो आंखौलाय नुफेराखै नामा नोंसोरलाय ओइ माथो नुबाय थाखायालाय आंखौलाय आयु आहा नुबाय थाबाबो दायो अब्लाबो एसे आलादा नुगोन ना बाप जेनेबा मानो देनाय सासेयालाय बोरैथो सासे माने माथो आलासिफोर दंफैयो नामा ओइ आलासि नङालै गामिनि गोजायानो गासिबो हाबानि जाखादों बियो सोरांनि हिनजाव गोदाना हा माथो मोजांबो लायो समायबोदोंसोन सानैजों गैलाहाय बिहामजोसो नंबाय खोमाहाय आङो नानि बिसोरो गामिनि गोजाखा गासैबो बिदिनो आयंमोन आनैमोन जागोन आरो नै सोरांबाबो लाबोनायालाय लाबोबाय नोङो सिरि सिरिनो नाथायबा हले जोंखौ जाहोनो बावनो मोननाय नङा दै लाबोनो माने मा लाबोखांलाय आहा गावजोंनो गसंफानानै दं लायो जेन'बा आबा बिहामजोखौनो स्राय लाबोनानै सिरि सिरि गावहा मा बिहामजो मा होनलाबायखो बिसोरो दिनै जानो आरो मा होनलाबायखोबा सोरथो होना देनाय बिदि आयु होनलायनांगौ नामा सोरबाबाबो जोंलाय मिथिखायो दा नै खोनासंनाय नोंसोर जेरैबायदि सानदों बेफोरबायदि जेबो नङा माने नैबे नानिया आंनि बिहामजो नङा नोंसोरनो खिन्थागासिनो र' आयु बेखौनो जोंहालाय बिहामजोसो सानदोंमोन लायो न'आहाय फाग्लिफोरहा बिहामजो जाबायबायो नामा बिहामजोबालाय मिथिखागोन ना बिसोर बुंनायखौ गाज्रि मोननांलादे जोंहा माने जानला मानला मोनथिया गारा बुंबायना जेबो नङा दे मिथियावलाय बुंफ्रांखागोन न' माथो जानो आरो जानला मानला बिहामजो लायबाव नामा आंनिसो जेबो नङा दे मालाय सानफ्रांनायखौलाय माथो होनबावनो गामियाव बेफोरबायदिनो जाखायो न' आरोथ' जेन'बा आंबो सिख्ला मानसि जाहैबाय नालाय आरो नोंसिनाव बेफोरबायदि थाफैनायबाथ' एसेबाबो बोरैबा नंगोन ना मानसिफोरखौलाय माथो बुंबावनो आरोना बिदिनोसै आरो ओमफ्राय जायखिजाया गाज्रि मोनाङा दे दे जागोन मानोथो गाज्रि मोननो आंलाय ओमफ्राय नोंखौ मोजां नुदोंलै बे दख'नाखौहाय आयंआनो होदोंमोन आंनो जायखिजाया समायदोंलै नोंखौ नङालै मा आंखौलाय मानो समायलाबायनो देनाय नंगौब्रा नंगौ आं नंखायो नाना ओमफ्रायथ' बोथोरानो जा गाज्रि जाबायना दाना माथो होनबावनो आरोलै ना बोथोरखौलाय बेनोथ' जाहैबाय आरोथ' बैसागुआनो माबोरै जागोनथाय अखाल' माथो बारहुंखायाबो जि बारसोयो बेनोथ'लै माथो बैसागु बोथोरबाबो गोसोखौनो बारा मोजां मोनाखैलै माने बरसा बेबियाबो आंना न'आव गैथ'आ नालाय धै माबा मोजां समावसो न'आव मानो थायाथाय मानसिया बेयो आब' गारि साबिया दे थांनाय आइनाव बिना लांबानो जाबाय दे जागोन दे होमबा आब' ओमफ्राय नोंना लोगोआलाय माने मिस्टार दुगाया माथो फैथाराखै बेलाय सोरांखौ होनदोंना आब' औ नोंना दुगा मिस्टार लोगोआ दानो फैथ'नाय नङा नामाथाय आब' माने हिनजाव लाबोदों ना मालाय मायो हिनजाव लाबोबाय औलै आब' मालाय मैयासो लाबोदोंना मैया लाबोदोंथ' इयो फाग्लिया माला हिनजाव लानानै फैखो बेलाय दे होमबा आब' आं साबिखौ बिना लांसै आयंनावनो खोथाफ्रालाय हयना नहय रे नंगौना नङाबा आसरित बाथ्रा जाखो बेलाय सोराङा हिनजाव लानानै फैबावबाय इयो बिदिबा गोसथोनायसो दंमारोमोन बेना दा जाबा सोराङाबा अमा बेदरखौबा मोनबोगोन ना मोनबोआ ओरैनो बैसागु बोथोर थाब जोबो बेदरफोरा अब्लाबो बैसागु बोथोरनि एसे अमा बेदरखौ मोननायबा हामगौमोनहाय आरो नै नानिमोनबो दङ दे आरो मोनोना मोनाथा नायनोसै नै ओमफ्राय दाना बे खुमब्राजोंसो संनांगौ जाखो ना बे खान्थालखौसो हानांगौ जाखो आङो
마트 갈람말 타그능요. 네하이 아용 안 그리고는 마 하면서 농가스네. 네베 간탈코스 하네. 나미베 쿵라코스 하는 삼가스네. 암산 구분반자이면 나용. 네 나이 나방 하니 라브아용. 난 야하이 아용. 암산 파녀는 마브리드 가만히 마오하네 드네아네. 하바 하마이공 하냐네 마사네 드네아용. 세브농아데 암사유 안 간탈코스 하네. 나 쿵라코스 자가스네. 드네아용네 불라이. 모베면 지고 하니야네. 함진이 슬라이 간탈코 방신데 타오네. 나 쿵라코. 생나도 세리베 사이드네. 간탈바브 사사예 쿵라바브 사사이 생리야. 세리베 셀리야르나. 암사이 수랑알레 보하드 탕크바. 네하이 아바스랑아 하비군 도마베도 라인 탄등은 나 문베이스 나 문가스바. 아리도 다 베이사고 베트날라이 다 탑스 타레베도 그라네. 아유 암사이 만두베도 라이보는 거사 그디네. 네 집은 옹아디 라이니알레 맞추자네. 하리도 베이사고 베트 베도 이스스 자야바. 아토나니온 디아브 자는 누구겠나? 아르 생아부터 비즈니스 아베 타카이야네. 집은 옹아디 생나라이 비야바브 셀리에면 되나이 라야바브 자시고만. 암체도 그 가그 피시 시자는 산등문 하니 가인이는 슬라바시앙하. 나게 발라이 네 타치피라는 밀라 문구문 하리. 라이는 강이는 세야시앙하. 엔드와용 그 가그 귀토이 시마브 사는구문 하리. 미디가 아용 아붕르바 안내나기를 있는 시나마. 아용 하만나기리란 거 자크는래. 세브농아디 아용 호승해 노오브나 네프베디는 나기나니 사카이 문쟁여. 오블라브 하만디 강인한 거 자크. 난구바다이 하테죠. 아바스랑 건 라인 치노는 시앙해. 하테프로브 밀라 파는 농아 시다나. 나기야디 아용 아르초 가미오는 나길바는 가바누면네. 미쿨라이만테 하트올라이네. 하바 나나 하야용 하만능 탐라바는 거 자크. 세브농아디 ang oblan hagit hen naayong. De bidibalaanin kangaluwi tadung balay siba hladiyanga. Ron ba kadalay nani kanu tangnisiyanga. Arayong bi nung katsiyone isimilalaman kagan. De sagan. Abo obo tangnan gitanganga. Ang nage hagilawsa tanggan lokay mandir may gulayne. Na ang matangtangan na abo. Iyo nangadi agay nung ris kalam na nuwane. 학력수 당근 도항에 아주토 난리월 막은 능지야 안봐. 애미양 지치하네 안보만테. 아요 능부 당파는 하길바이 함지 능기 말알리월 불코. 이월 투키야토. 바이나 안보진 당파근. 능노온 다드나만하니 자 산이진 다든노. 앵토 아그이 능 아용진 다드. 앙토 방배그 보고 태어나 타페긴토. 아토다 다데 아버님이 밑에 라브는 흔들문나 나 밑에 라브 가든 비에. 나 다데 아버도 노아내기야 뭐 당근 비에. 능디야 말라 녹화나스 당등네 나 페긴 비에. 나다 다피 바다바진 다반자바이. 나 뭐 안능진수 탕파근 발도 산이진 가든나 마용고베. 니 하야용 하마트 자네 내리 가천을 가져다 랑파 디지브 농아 가우 탕타를 발레이. 미디네 아기야 바타이 마바 세라오브 나가는 나기랑크. 하비보 콜라이 무리티 나가는 드네. 마용. 안돼 아부 아민치야 잠비세. 아게이. 사야 하기 능승부. 내 아름 발라이 능 탕탄네 발라이 산이쟁이 탕네시. 아니 나 탕탕 자는 게 탕문이다. 아이 능 탕탕고 그 탕문이야요. 안토는 그 탕고버 리는 자다와 아프진 한생 발견하는 고보다이. 발진나 탕탕치 당하는 기야문나 이큰마이큰 바로 자유문지나. 오블라레 하 탕탕징네 가비도 라비바 이거 소문시 네. 아용 세리베 니게 서비베디는 성반을 사겠나. 아기야레 비즈니스비나. 집은 옹아운 대만치. 미디발레 칸탈징네다. 아바야베도 라브바이바 칸탈징네 소문시. 모투아시 무상부 하이 산이드. 아들끼리라 투안코 카만 인마훈 전하길 보아. 아바 비필베디 사주면 나이면 다시. 카팔랑구문 하이. 비필베디 사주면 네. 네 나바르 미함즈 플러스 디나 마베지 구문에.
गावहाथ' दाना माबा दाफैयो होननायखौनो फैफाथारबाय न'? ओमफ्रायथ' दालायसो आंबो खाबायना आब' जोंना सानैजों थागोन आरो ओमफ्राय दा लिवारा बायोबा बाब्राबबासो आंथ' बोखाखाया दै हले ओमफ्राय आंना होमबा लेवारखौनो गाबफ्लेगोन आङो आयो नों होनबा गिमारासो दे अब्लालाय गियाबालाय ओमफ्राय आब' गिदु खाद' नङाबा दा जोंना लेट जागोन ना लेट जागोनथ' आरो थासिन माम्बारनो एसे जाखिनि मोनो बेखौनो खानोसै आरो ओमफ्रायथ' दादायाबो फैबानो जायोमोन ना आब' जोंना साथामजों खागौमोन दादाया सोरबा मैगं खायो नामा आगै जानला मानला होनखायो दिनै नोंबो ओमफ्रायथ' ना जोंना बेखौ गोथाव संनानै जानोसै ना आब' माथो गोथाव संनानै जानोसै जोंहा लगाय मोन्देर मैद्रु गोखा गोखै अनेक रोखोमनि मिसल खालामनानै ओमफ्राय आं गोखाखौसो बायो जानो बाखि गासैखौबो गोथाव मोनो दे जायखिया जाबानो जाबाय न' आगै जेबो नङा दे दे जोंहा एसे दस्राथिंजाय खाहैनोसै न' आगै दस्राथिं नागिरहैनोसै थ'दो जायगायाबो मालाय गामि न' बांद्राय थांबाय थाला दे आगै गोजानाव दे आब' आरोथ' जोंहा नागिरनांगौखौ नागिरखाबाय न' बेनोथ' आब' आरे बा आगै नोंबो खानो रोंमारगौआनो माथो रोंसाबो दे आरोथ' मालाय गामियानो जा गावनि गामियानो जा गामियाव थानायानो आलादा जाखायो न' आगै आब' ओमफ्रायथ' जोंनि न'खौबो गोसोखांबाय थायो दिनै ओंलै आगै दा जोंहा बैसागु बोथोराव हजों न'आव थानायमोनबा जेखियानो जादोला जोंहा खुसियै थागौमोन न' ओमफ्रायथ' आं आंनि लोगोफोरखौबो गोसोखांबाय नै आबा हा माथो नोंलाय खामानि जोबैयावनो फैग्रोबायनो हा नंगौना नङा जाखो नोमफाया खोन्थादोंमोनलायो नंनाया नंगौ आयै हा ओमफ्राय मानोथो फैब्रबखो नोंलाय खामानि जोब्बा फैगौमोन आरो मानोथो हाखु दाखु फैखो माने बाथ्राया बेबायदि आरोना आयै माने आंनि जानो गोनां गोसथोनाय सिख्लाखौ आरोना आयै लोगो हमनांगौ दंमोन नालाय बैसागुआव आबा मा होनखो नों आबा हो गोसथोनाय सिख्लाखौ लोगो हमनोनो हा बेफोरबायदि खामानि गारना फैबाय नोङो सोर हिन्जाव बियो हा सोर हिन्जाव जायनि थाखाय बेफोरबायदि फैखो नोङो दंलै आयै सोरबा माने नामखौ खिन्थाथ'ला आरोना आङो नै नंमारखौ बुंदोंना नंखायसो बुंदों नोंलाय हो गोख्रै खिन्थानोबा खिन्था आंनो जानला मानलाया सोलिया दे आंजों बेवहाय हो जानला मानलाया सोलिखाया आरे बाबा आंलाय सोरखौ लोगो हमफैनांगौ देनाय आयै माबा गावखौनो गोसोखांना फैबाय आं बैसागुआव आरोना ओमफ्राय आंखौ नुना खुसि गैया आरो नोङो नै हा बिदि जेबो नङाबालाय जेबो नंला दे हा नों गोसो जानानैसो फैदोंबालाय खुसि गैया जायो नामा सोरबा आबा हो गावनि फिसाखौ नुनानै दे आरो मोजाङानो जाबाय दे जियानो जा बैसागु बोथोराव ओरैनो बोसोराव खेबसेल' फैयो आरो दा नोंबो फैबायबालाय हामसिन साबसिनसो जाबावबाय बास होमबालाय माथो आयै दे अब्ला आबा दा नोंना न'आसो नुबा बादल'लायसिगोन दे खुसियानो आंथ' बेयाव खालि अनसुलिनि थाखायसो फैदों देलाय हा बेसेथो लाबोखो बेदरखौलाय जायखिजाया सेरनै लाबाय बेनबा बेदरानो गैबावलासोमोन देनाय जोबसिगौसोमोन एसेयावनो जोबा मा जानो बेलाय दा बैसागु बोथोरावलाय हा बयबो जायो बयबो बायो नालाय बेनोथ' आयै जायखिया मोनगौ बायदि जोंहा हामबाय दे मोजाङानो जाबाय ओमफ्राय एमिजों नानियालाय बहा थांखो माबाहाय आबा एमि नानियाथ' माबा गोखा गोखैसो खानो होननानै थांदोंमोन नानि उन्दैयाबो बेजों थांफादों बिब'जों ओमफ्राय मानोथो नागिरलायनांगौ जाखो देनाय बादा होबाथ' जायोमोन ना आयै नांगौबा आं बायनानै लायगौमोन ना औहाय आबा आं बादा होनायालाय होदोंमोन गैया मानियासै गावनो खाबानो जायो होननानै थांबाय आरो ओमफ्रायथ' जायगाखौबो सिनायजोबाना बे बहा बहा थांगोनलै बेबा नैहाय बांद्राय गोजान थाङाबो होनना बुंखादोंमोन आङो दे जेबो नङा गामियावलाय माथो जानायखाय दे होमबालाय दा फैथोंसै होमबा नै आयं फिसा हा ओमफ्राय जोंहा थानोलाय माबायदि मोनखो मोजां मोनदोंना ओमफ्रायथ' नोंसोर दादायाबो जि मोजां खानाया ओंहाय आयं आरोथ' नोंदाया नों बायदि उन्दै गथ' गथ'बाथाय बिराद अनसोखायो दा
दाथ' आरो नों फैबाय मोजांसो मोनबावबाय बियो ओमफ्राय मा रायलायखोथाय आंबो एसे खोनासंसै नामा औहाय नै आयं जोंहा सानै लोगोजों माबा रायलायदों आरो मा आंनाथ' ओमफ्रायथ' आयंआ बुंदों बिसिनि दादायाना आं बायदि उन्दै गथ'खौ मोजां मोनथारोनो नंगौना आयं ओमफ्राय आयं आब'खौनो दादाया अनगोना अना थोदागे दाहाबो मा बुङो दिनै हाबाब हामानो अना जानो दिनै आयं अनो दे गासैखौबो अनो नोंबोखौबो अनगोन नोंखौबो अनगोन ओमफ्रायथ' मा नोंखौबो अनगोन ना औ आरो आंखौबो अनगोन आंथ' आरो बिनि बिमासो ना ओमफ्रायथ' नै आयंमोन हा नोंसोरो बैसागु बोथोरानो बोरैबा ग्रोब फैसोनायजों एसे मोजां जाबायहाय ना जोंहा आरो न'आवबो गोगोम जासिगोन दायो नङाबा आरो जोंहा नै बिमा फिसा सानैल' जाथारोमोन बैसागु बोथोरबाबो दे आरो आयं जोंखौ आलासि साननानै लाबानो जाबाय आरोना नङा आयं नोंसोर जोंनि थाखाय आलासि नङा जोंनि न'नि मानसि बायदियानो मिन्थिबाय आरो गावसोरखौनो नोंसोरो आलासि साननानै दाला गावसोरखौनो मालाय माब्लाबाबो साननानै दाला आयंमोन जोबोद गोजोननाय थाबाय आयं जोंखौ एसेबां अननाय होनायनि थाखाय आरोथ' मिन्थिगौ ना नोंखौ नायनानै आं आइखौसो गोसोआव फैलायदों आंबो आइखौ जि गोसोखाङो आयै फिसालाय जानांगौ दिनै आइया दङमोनबा नों बायदिनो अनगौमोन खोमा जोंखौ दे नानिमोन आरो बांद्राय दुखु जाबाय थानो नांला आरोथ' दायो गोदान बोसोर न बेफोरबायदिखौ गोसोआव लानानै दुखु दाजासै ओमफ्रायथ' नों फांसन नायना नाया आयं जोंहा गामियाव जागोन दा मोजां मोसागोन रंजागोन आंबो मोसानो मोजां मोनोमोनथ' आयं ओमफ्रायथ' दा एबार आं मोसानो हानाय नंला ना लोमजाना होबाय दे जेबो नङा दे जोंहा नायगोन ना आराम सानैजों थांना नायगोन दे आरो आगै बांद्राय दुखु जाबाय थानो नांला दे जोंहाबो आरोथ' नायगोन ना माथो जानो बेवलाय आबा होमबा नोंबो फांसन नायगोन दे नायबालाय नायजायो ओरैनो थास्लायस्लाय आरोना गोदान बोसोरबाबो माबा गोसोआनो बांद्राय गोजोननाय मोनाखै दिनै फारसेथिंजाय एसेबां बायदिसिना जालांबाय दिनै दसेनो जोंहाथ' न'आबो गोमालांबाय माथो होनबावनो आरो दसेनो मा जाब्रबथाय जायोथाय जिउआवनो फात्ताखौनो मोनलाया माथो दे दाबो जेबो नंला आंनि आगैयाथ' मोजाङै मोजां मोजां जाफिनबाय न मायबाफोर राहा ओंखारलायगोन बियो उनफोराव नायलांनोसै मा जायो बेदरखौ लायना दोनफैखाबायमोनलै आङो ओमफ्रायथ' नोंथ' मानो बेदर लायबावनांगौ जाखो दिनै एसे बैसागुनि नामाव जानांगौ आरोलै माथो जानो दिनै ओमफ्राय बेखायनो लायथारबाय आरोना नोङो आरोथ' नोंसोरबो दंना दालायथो नानि उन्दैयाबोथ' जानांगोन ना जोंनाथ' बेदर फिसा गैयाबाबो जायो दिनै जायखिजाया दा संथोंसै आइया माजों सङो आइयालाय मानो संनांगौ जाखो दिनै आं थानायावनो आयंआ सङाबाबो जागोन दे आंनो संगोन दे आरो होमबालाय नों संनोबालाय संदो ओमफ्राय आयंआ मालाय खान्थाल हाखाबावबायसो दहायनो बेदरजों संनो होननानै आरोथ' जोङो गोखा गोखैबो नागिरनानै लाबोबावबायसो आंखौ बुंबाथ' आं लाबोगौमोन ना माथो लायनांलायगौ जाखो जेबो नङा दे ओरैनो नागिरनानै मोननायखौनो मानोथो बायलायनांगौ जाखो दिनै ओमफ्राय हाथायाव थांनो होननाया दा ओंखारसै ना दे जागोन दा ओंखाम जाखांनानै थांसै नामा ना माथो दे आरो दा बेलासि थांसै होमबा बेनो मोजां जागोनदां आरोथ' बैसागुनिबो एसे खरस खालामबोनोसै दे होमबालाय दा थाब थांनानै थाब फैबानो जाबाय जागोन दे आयै थाब फैगोन जों ओमफ्रायथ' नानि आयंखौ बांद्राय डिस्टार्ब दा खालाम दे जागोन दे आबा जेबो डिस्टार्ब खालामा दे नानिखौ बांद्राय सिन्था जानो नाङा आं दङ ना नोंसोर थांनानैल' फैदो मामबेरनो ओमफ्राय नानि सनानैसो मालाबोन जों आंनो मेथाइ गोथाव लाबोबानो जागोन दे आच्छा होमबा जोंहा नानिनो मेथाइ गोथाव नांगौ आरो ना
दे जागोन दे नानि जों लाबोगोन दे नोंनो मेथाइ गोथावखौनो जोंहा न' नेनायनि एसे मेथाइ गोथावथ' जानांगोन ना माथो होनो दे होमबा आयं जों थांदिनि बिदिबा